दिनै जोङो लांदांफोरा आर'ज हान्जा पार्टि जानानै गुवाहाटी बाथौफुरियाव आर'ज रोजाबनो थांनो नागिरदों। गारिया सफैबाय, बेखौनो एसे दिन्थिनो थाखाय आङो भिडिअ खालामदों। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। सफैबाय। गारिया जोंना बेनो। गाखोग्राफ्रा लासै लासै गाखोदो। गाखोबाय जोंना, गारियाव गाखोबाय। गासै बेसेबां जागोन दा एसे हिसाब खालामसां। दे गाखो, बयबो सिट मोनखायो। लासै लासै गाखोनाय सुरु जागासिनो दं। हिन्जावफोरा इजा फारसेथिं जिरायजोबदो। गोबानायाव इजा दिग मोजां। बे गेजेरावनो दोनजागोन नोंलाय। मानिकपुर बियाबनि जानानै जों लांदांफोरा आरो बावरागुरि आर'ज हान्जा जानानै गारि गंसे एक्सट्रा लानाय जादों। दा गारियाव गाखोगासिनो दं। बिथाङा जोंनि गावबुरा, नैबे आर'ज दैदेनगिरि। हिन्जावफोरा हाबजोब्बाय, जोंना गाखोजोब्बाय। दा हौवाफ्रा गाखोसिगोन। गाखोबाय। गारि नाम्बार, गारि रिजार्भ। गुवाहाटी मोनफैबाय। बे मानसिया थागोन दा, एसे उनाव लाखायाबा। सेकेन्डारि कलेज बियो। जथा नोंसोरो जथा जोंना। एकदम জানিছে ৰাতিপুৱাৰ পৰা একটু খোৱা নাই পানী। গৈ আহক, আমি গাড়ী ঘূৰাই এনেকৈ ৰাখিম। এনেকৈ dong. Yung naman dun ito. Happy guys. Bini nong sineki ulang kita. Jadi ni harus sampai lama aku tu. Jadi ni dua batu kokom ni. Lengai apa gaya lebih aros ni insan.
लेङाइ आफादगिरि मदाराम बर' लेङाइ आफादगिरि गेदेमाखौ सिनायथि लानो खावलायबाय लोगोसे जोंनि कार्बि आंलं जिल्लानिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बेनि उनावनो जोंनिनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सार गणेश दैमारि गेदेमाखौ सिनायथि लानो खावलायबाय लोगोसे जोंनि कार्बि आंलं जिल्लानिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बेनि उनाव सिनायथि होनो नागिरदों गेदेमा गपि सरगियारि लेङाइ लोगो नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुम गेदेमाखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय लोगोसे कार्बि आंलं जानानै गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बेनि उनावनो सिनायथि होनो जोंनिनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बेटारि आफा काशीनाथ सरगियारि आफाखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंनि कार्बि आंलं गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बेनि उनाव सिनायथि होनो सार मन्टु मोसाहारि एक्स प्रेसिडेंट बारग' आफादगिरि दानि एडभाइजार बोसोनगिरि आदाखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय बेनि उनाव सिनायथि होनो जोंनिनो दुलाराय बाथौ गौथुमनि हारिमु सेक्रेटारि हारिमुआरि नेहाथारि बिथाङा जाहैबाय जोंनि कार्बि आंलंनिखा बिथाङा जाहैबाय सनेस्वर बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे कार्बि आंलं जानाय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बेनि उनाव जोंनि जिल्लानि आफादगिरि कार्बि आंलं जिल्लानि आफादगिरि मानोना बे गय बसुमतारी गेदेमाखौ गावनि सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आंनि आलासि सिनायथि होनाया एसेनोसै हाबाफारि बायदियै जोंनि आलासिनि
Amen.